बिथां मनेस्वर ब्रह्मआ रुंसारि जायो आरो बे खौराङा जोंखौ बयखौबो जोबोद गोसोआव दुखु मोनहोदों। बिथांजों आंबो गोबाव समनिफ्रायनो जोबोद क्लस टाचआव थायोमोन। जोङो गोबां मोजां गाज्रि खोथाफोरखौ, हारिनि बाथ्राफोरखौ शेयार खालामोमोन। आरो बे हिसाबै जोङो अलमस्ट माने जुदिअ' बैसोआव एसे गिदिर उन्दैबाबो क्लस फ्रेन्ड बायदिमोन। आङो बिथांनि रुंसारि जानायाव जोबोद दुखु मोन्दों। मैया फुङावसो बिथाङा जे हस्पिटालाव दङ, बेनिफ्राय मैया मोनायाव जों जिएनआरसिआव थांनाय बाथ्रामोन, नाथाय उनाव खबर फैबाय जे बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बेनिखायनो आङो मैया फैनो हायैलाय दिनै बिथांनि न'आव फैदों आरो बिथांनि अनजालि बिसि आरो अनजालु बिथांनि फिसाला सानैनोबो आंनि गोथौ गोसोनि दुखु मोननायखौ आं फोरमायदों। आरो इयुनाव बिथांनि न'खराव जिखिनि फैबाय थानाय समफोर दङ, बेवहाय जों बयबो जयैनो आवगायलांगोन आरो बिथाङा सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों, बेखौनो आङो आर'ज गाबदों। आरो बिथांनि रुंसारि जानाया गमामायैनो जोंनि हारिनि थाखाय जोबोद मोनसे गिदिरथार खहा, मानोना सासे महरगिरि हिसाबै बे फिल्डआव बिथाङा गोबां दखल दङमोन। सभा ब्रह्म सारनि उनाव बे बिथिङाव बिथाङा सासे गोख्रों सासे दैदेनगिरिमोन जोंनि। दा बे हिसाबै बिथांनि रुंसारि जानाया गमामायैनो जोंनि थाखाय जोबोद खहा जादों। बिथांनि मुङा अरायसम जाहाथे हारियाव जोंनानै थायो, बेनि थाखाय माखासे इनिसियेटिभखौ इयुनाव लानाय जागोन। आङो रायजो राजाफोरखौ लोगो मोननानै मोजां मोनदों। दिनै बिथांनि बाहाय बाहागिजों लोगोसे बयबो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लादों। लोगोसे जों जयैनो जोंनि इएम धनन्जय बसुमतारी, जोंनि एमसिएलए मन्टु बर' आरो जिल्लानि आफादगिरि फनिन बर' जों जयैनो फैदों आरो इयुनावबो जोङो फैगोन।